गिबियावनो आङो सिमोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम दिनैनि गिबि जागायजेननाय 27थि दैमु गोसोखां जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होनो खावलायनाय लेखा आङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय दख'रा बर' फरायसा आफादनिसिम गिबियावनो आं साबायखर जासिबाय आरो दिनै 7 सा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिथांमोनखौ गोसोखांनानै दिनै जे जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंदों आरो गुबै थांखियानो बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै साफ्रोमबो बर' माहारिखौनो दिनै गेरेमसा माहारि दानायाव मदद होनायनि थाखाय दिनै गिबियै दिनै सिमोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ खुंफुंदों। बेनिखायनो गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो खावलायगोन दिनै फुटबल गेलेनायजों दिनै गाव गावखौ जाहाथे सुबुं सम्पद महरै जों दानानै लानो हायो आरो दिनै गेलेगिरि बिथांमोनखौ जों बेखौनो खावलायगोन जे जोंनि गेलेनायखौ जाहाथे मोनसे इन्टारेस्टआवल' लानानै गेलेयाबालायनो गाव गावखौ थांनानै थानायनि महर हिसाबै जाहाथे जों गाव गावखौ साफा गेलेगिरि हिसाबै दानानै लानो हायो। बेनिखायनो गेलेनायाव खालि इन्टारेस्टखौल' खालामनो बा इन्जयमेन्ट खालामनो थाखायल' गेलेयाबालायनो नों माखौ गेलेनो मोजां मोनो बे बिथिङाव जोङो साफ्रोमबो गेलेगिरिफ्रा दिनै गोसो होनानै गेलेनांगौ आरो गावखौ सासे दिनै जोंनि गेजेराव सिनायथि होनो थाखाय बर' माहारिनि गेजेराव सिनायथि होनो थाखाय गावखौनो साफा रोंगौथि गोनां फारफ्रोमबो बिथिङाव दानानै लानो थाखाय जोङो जोंनि फरायसा आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो खावलायगोन आरो गोबां दिनै जोंनि गेजेराव मोनसे मेसेज फैदों जे गोबांनि न'खराव दिनै गेलेनायनि फारसे बाजानाय बा हामजायै बेफोरखौ दिनै जोङो मेसेज बिदि मोननो हादों आरो दिनै माने गेलेनायनि गेजेरजों दिनै जोंनि फरायनाय फारसे मोजां जाया गाज्रि जायो बेबायदि होननाय गोबां बाथ्रा जोंनि गेजेराव मेसेज फैदों। दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ बा गारजेन बिथांमोनखौ जोङो खावलायगोन दिनै फरायनायाथ' नांथारगोन आरो फरायनायनि लोगोसेयैनो जोंनि फारफ्रोमबो फरायसाफ्रा जेखौ मावनो गोसो जायो जेखौ लुबैयो आरो थांनानै थानायाव जे मदद खालामो बै खामानिफोरखौ जाहाथे जोङो जोंनि फरायसाफ्रा खालामनानै लानो हायो। दा बेखायनो जोङो गारजेन बिथांमोनखौबो जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि फरायसाफ्रा मा खालामनो लुबैदों आरो बे खामानिखौ जोंनि फरायसाफ्रा जाहाथे गोसो होनानै मावनानै थांनानै थानायनि मोनसे मेसेज बा दिनै थांखि हिसाबै लानानै थांनो हायो। दा बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फरायनायखौ गुदि खालामनानै जाहाथे गाव गावनि थांखियाव जोङो थाङो। दिनै गेलेनायल' बाथ्रा नङा गुबुन बिथिङावबो दिनै जोंनि फरायसाफोरखौ जोङो बेखायनो खुलायै जोङो खावलायदों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फारफ्रोमबो बिथिङाव गेलेनायल' नङा सोलोंथाइ बिथिं दिनै समाज सांग्रांथि बिथिं आरो जोंनि लाइमोनफोरखौ जौ जुवा बा ड्राग्सनि हेंथायै जाहाथे जोङो साफ्रोमबो फरायसाफ्रा गसंथानो हायो आरो जोंनि फरायसाफ्रा जाहाथे बिनिफ्राय जानगाराव थानो हायो बेखौनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो दिनै गामि हाबनानै गामिनि इन्टेलेक्सुयेलफोर रायजो राजाफोर जोंनि फरायसाफोरजों जोङो जोंनि दख'राफ्राव हाबनानै दिनै जोङो खामानि मावगासिनो दङ। दा बेनिखायनो दिनै जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायबावनो लुबैदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायखौ दिनै 2 अक्ट'बरनिफ्राय दिनै बाक्सानि मुसलपुराव दिनै जागायबाय। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायखौ नैबे फैगौ 13 आरो 14 अक्ट'आव जोङो क'क्राझार जिल्लानिफ्राय हिन्जावसा आरो हौवासाफोरनि टिम लानानै जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबैबो मैखोमै जोङो दिनै जोलुर बादायलायनायाव जोङो बाहागो लागोन। सिमबोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो आङो गाहाम हामलायथिखौ जासिग्रोबाय। बे दैमु गोसोखां जोलुर बादायलायनाय दिनै 27थि बे दिनै जागायनाय सान बे जोलुर बादायलायनायखौ बै समाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनाय बे सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सा 7 मुंख्लं जोहोलावफोरनि मुङै 1990 मायथाइनिफ्रायनो होबोबाय थानाय जादों। दा बै मुंख्लं जोहोलावफोरखौ गोसोखांथिनि गेजेरजों बिथांमोननि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय जे जुजिबोनाय बे जुजिबोनायखौ दिनैसिम सिमबोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बावनानै थाङाखै। बिथांमोननि सिमांखौ जाफुंसार होनायाव सिमबोरगाव दख'रायाबो दिनैसिमाव नांथाबनानै दङ। दा बेयाव
बे सा स्नि मुंख्लं जोहोलावफोरानो जाहैबाय मुंख्लं दैमु औवारि, मुंख्लं हिटलार बरगयारि, मुंख्लं फेबेन्द्र बसुमतारि, मुंख्लं फेरनाय बसुमतारि, आरोबाव मुंख्लं शैलेन्द्र नार्जारि, मुंख्लं मुकुल चन्द्र बसुमतारि आरो मुंख्लं सयतानन्द नार्जारि गासै सा स्नि मुंख्लं जोहोलावफ्रा जोंनि सिम्बोरगाव दख'रानिफ्रायबो बेबायदि मुंख्लं जादों। दा जेखि जाया माने दिनै जागायनाय सान, बे जागायनाय सानाव सेटनागुरि गेवलां क्लाब आरो जायनारि जोंमा क्लाबनि गेजेराव बादायलायनाया सोलिगासिनो दङ आरो बे बादायलायनाया गासै ओनसोलाव थानाय मोन 12 क्लाबफोरनि गेजेराव जागोन। आरोबाव जोङो फैगौ 16 अक्ट'बर 2024 मायथाइखालि जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल बादायलायनायखौ खुंफुंनो थागथियारि जादों। आसा खालामदों बे बादायलायनायाव बयबो रायजो राजाफ्रा मदद होगोन आरो गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होगोन। थांखिया जाहैबाय बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोंनि सिम्बोरगाव ओनसोलनिफ्रायबो गोजौ थाखोनि माखासे गेलेगिरिफोर जाहाथे ओंखारो एबा राफोद गेलेगिरिफोर ओंखारो बा गावनि जिउखौ बा गावनि जिउ खुंनाय राहाखौ बे गेलेनायनि गेजेरजोंबो गावखौ मोनसे सुबुं सम्पद महरै दाहैनो हायो आरो जोंनि सिम्बोरगाव ओनसोलखौ गेलेनायनि गेजेरजोंबो सिनायथि होनो हायो, बेबो मोनसे थांखि। आरोबाव ओनसोलाव जाहाथे खौसेथिनि जे सान्थौ, बे खौसेथिनि सान्थौआ अराय सम थाबाय थायो। बे सान्थौखौ लानानैबो जोङो गेलेनायनि गेजेरजोंबो बिदि नाजानाय जायो। आसा खालामबाय बे गेलेनायखौ जाफुंसार होनायाव बयबो मदद खालामगोन। एसेखिनि। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।